गिबियावनो आङो जोंनि बासायगिरि फोरबो जिसुनि मुङै नोंथांमोनखौ बयखौबो रायजो राजाखौ खुलुमहरग्रोयो। मानोना दिनै जोङो फोरबो इसोरनि जोनोम सानखौ फालिदों। बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानानो बेखौनो फोरमायो जे बिथाङा इसोरा सान्थि होनो फैदों। बे सान्थियानो गेदेर। जोङो जिउआव गोबां असान्थि जानानै थायो। बे गासैबो असान्थिफोरखौ गोजान खालामनो थाखाय बियो बे बुहुमाव सान्थिनि राजा होननानै जोनोम लाफैदों। आरो बे सान्थिनि उद्देश्ययैनो जोङो दिनै रंजादों गोसोआव सान्थि मोननो थाखाय। जायगाया कमलाबारि राङ'लि मेम'रियेल चार्च बाप्टिस्ट चार्च होननानै बुङो जोंनि चार्चखौ। दा जोङो बहाय अथ्र'गिरिसो दङ। जों बोसोरै जेब्लायबो बर'दिन दिनाव रंजा बाजायै इसोरखौ आर'ज गाबनायजों, इसोरनाव आर'ज गाबनायजों, मेथाइ रोजाबनायजों जोङो रंजा बाजायै जिथु सान्थिनि राजा, बे सान्थिखौ जोङो गोजोन मोननो थाखाय जोङो जेब्लायबो बेबायदिनो जोङो खुंबाय थायो। आरो जोंल' नङा, सारा बुहुमावनो गासिबो बे ख्रिस्टमासखौ फालियो बे सान्थिनि थाखायनो। रायजो राजाफोरनो आङो बेखौनो खावलायहरो जे जों जेब्लायबो जोङो गावजों गाव अनलायनो थाखाय अनलायनांगौ। मानोना अनलायोब्लासो जोङो जिउआव सान्थि मोनो। आरो बेखौनो इसोरा रावखौबो नेवसियाबालासिनो गेदेर उन्दै गासैखौबो बियो बोजबनानै बे बुहुमाव सान्थि होनो फैदों। बेनिखायनो जों साफ्रोमबो अनलायनांगौ। जोङो धोनि गोरिब रावखौबो राव बासिलायाबालासिनो इसोरा जोंखौ जेरैहाय बे सान्थिनि राजाया थिनदों, बेबायदि जोंखौ अनलायनो थिनदों। आरो बिनि गेदेरथार बोसोना बेनो जे गावखौल' अननाय नङा, गावनि लोगोखौल' अननाय नङा, खिन्थु बिनि देरसिन अननायनि जोंनो होलांनाय बोसोनानो जादों गावनि सुथुरखौबो बियो अननो होदों। जायहा नोंखौ मोजां मोना बेखौबो अननो होदों। बेबायदिखौ खिथेर लाफिननो बियो मालाबाबो थिनाखै। नाथाय अननायजोंसो गावनि सुथुरखौबो जय खालामनो हायो होननानै बे गेदेरथार बे रादाबखौ जोंनो बियो होफैदों बे बुहुमाव। जायनि जाहोनाव गावनो गावनि सुथुरफोरखौ निमाहा होनानै बियो बे अननायखौ होनो थाखाय, फोरमायनो थाखाय कालबारि क्रुसाव बियो दोगथाब जादोंमोन आरो सानथामनि उनाव सिखांफिनदों। बेसेग्राब गेदेर अननाय। बेनिखायनो जोङो दिनैनि समाव बे गोथार सानाव बे बिफा इसोरखौ जोङो हामबाय होयो। जोबोद मोजां मोनदों जोङो बिथाङाबो जे समाज सिबियारि जानानै आङो मिजिंथिदों बा सान्दों जे बिथाङा बेबायदिनो इसोरनि जिथु सान्थिनि रादाब, बे सान्थिनि रादाब बायदियैनो बिथाङा दिनै नुजाफैनो हादों। आरो बिनि सायाव इसोरनि आशीर्बाद दङ होननानै जोङो बयबो फोथायदों। मानोना इसोरा बेबायदिनो बयनिसिमबो सान्थिनि रादाबखौ बिलाइदों। आरो बिथाङाबो दिनै फैनानै बेयाव जोंजों लोगोसे बे सान्थिनि रादाबखौ बिथाङाबो जोंनो बिलाइफैनायाव जों गोजोननाय मोन्दों। बे हाबाफारिया जोङो गिबियावनो जोङो इसोरखौ बाख्नायनायनि जोंना जिथु वर्शिप होननानै बुङो, बे वर्शिपनि गेजेरजोंनो जोङो मेथाइ रोजाबो, मोसायो। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो आलासि लाबोयो इसोरनि बाइबेलनिफ्राय रावफोरखौ बुंनो थाखाय। बेखौ जोङो प्रग्राम लायो। आरो जोबनायाव जोङो रंजा बाजायै बयबो जोङो ओंखाम जायो। आरो बे ओंखामनि थाखाय, बे खानानि थाखाय जोङो अमा बेदर आरो दाउ बेदर जोङो संदों। आरो बयबो बेखौ जानानै जोङो रंजा बाजायै जोङो फारसे थाङो।